मोजाङानो जादों जोंनि गोदोनिफ्रायनो फुजिबोनाय बाथौ जों बेखौ जाहाथे मोजाङै मोजां फुजिलांनो हायो। दै आफा बोराइ बाथौ नै आफा इसोर नोंखौनो जों सिबिनो जों उन्दैनिफ्राय सिबिदों पुर्बपुरुषफोराबो सिबिदोंमोन। दा जों आधुनिक धरननि सिबिनो हमदों माबा माबि बानायो माबानि गोदोथ' बेबायदि गथ' देलाय दुलाय खालामनानै नोंखौ सिबिनो रोङामोन गोदोनि बोराय बुरैफोरा। नै दा जों आधुनिक जुगनि मानसि नालाय जों आधुनिक धरननि माबानानै सिबिदों। थेवबो जों सिबिनाय फुजा सिबिनायफोरा गोदोनि बोराइ बाथौखौ जेरैबायदि बोराय बुरैया जेरैबायदि सिबिबोदोंमोन बेबायदिनो सिबिदों। नाथाय जों जायगाखौल' एसे फोसाबनानै मडार्न धरननि माबा खालामदों नुनायाव जाहाथे। खुलुमबाय, आं धनेस्वर। आं दिनै दंफैयो गरायसर बियाबनि सिङाव थानाय हेफारगाव गामियाव। नैयाव आयं लानि उनाव जों फैनानै बरिया जोंनि जि बाथौ थानसालि जों बेखौ जों समायना खालामफैदो। जोंनि जि आर'नाइ आगर एरनानै जों जाहाथे मोनसे केम्पेनिं हिसाबै जों मावबाय दङ जाहाथे जोंनि जि बर' हारिनि गुबै धोरोम बाथौ आरो लोगोसे बाथौ थानसालिफोर दङ बेफोरखौ जाहाथे जों जेसे हागौ समायना खालामनो हायो आरो मुलुगाव जाहाथे जों गोसार होनो हायो जों बेफोरखौ बाथौ धोरोमखौ। बेनिखायनो जों जायगा जायगा थांनानै हागौ जोंनि बाथौ थानसालिफोरखौ जोङो समायना रमायना खालामबोबाय दोङो आरो दा नै आयंलानिखौ जों खालामबाय। मोजाङानो जादों जोंनि गोदोनिफ्रायनो फुजिबोनाय बाथौ जों बेखौ जाहाथे मोजाङै मोजां फुजिलांनो हायो खुलुमलांनो हायो। जोङो बेखौनो आर'ज खालामनाय जाबाय, खावलायनाय जाबाय। आयंमोनाबो जाहाथे फंनैसो बिबुंथि लायो जोंनि बाथौ धोरोमनि सायाव। दै आफा बोराइ बाथौ नै आफा इसोर नोंखौनो जों सिबिनो जों उन्दैनिफ्राय सिबिदों पुर्बपुरुषफोराबो सिबिदोंमोन। दा जों आधुनिक धरननि सिबिनो हमदों माबा माबि बानायो माबानि गोदोथ' बेबायदि गथ' देलाय दुलाय खालामनानै नोंखौ सिबिनो रोङामोन गोदोनि बोराय बुरैफोरा। नै दा जों आधुनिक जुगनि मानसि नालाय जों आधुनिक धरननि माबानानै सिबिदों। थेवबो जों सिबिनायफोरा गोदोनि बोराइ बाथौखौ जेरैबायदि बोराय बुरैया जेरैबायदि सिबिबोदोंमोन बेबायदिनो सिबिदों। नाथाय जों जायगाखौल' एसे फोसाबनानै मडार्न धरननि माबा खालामदों नुनायाव जाहाथे मोजाङै नुयो बिनि थाखायबो जों माबा नाजागासिनो दङ दायो। जय आफा बोराइ बाथौ। जय गोजोन्थों। जय दा फै जों बेबायदि एबार डिसप्ले खालामना दिन्थिनो जों मा महरै आर'नाइ आगरखौ एरबाय। नैबेनो जों बरियानो समायना ओरैबायदि आर'नाइ आगर एरबाय लिंथाराव। सायाव जों येल' होदो बे जाबाय ग्रिननि सायाव जों गोमो एरबाय आरो कुन्दायाव आं बुरिया बुंनाय बायदि जों बरियानो मोनथाम गाबनि कालार होनाय जाबाय बरियानो गोमो गुफुर आरो नायबायदि ग्रिन आरो गेजेराव जि माइ फिथाइ बायदि दङ इयावबो जों बरियानो ग्रिन कालार होनाय जाबाय। आरो पस्टफोरावबो दङ पस्टफोरावबो जोंनि साइडथिं ओरैबायदि हरनो आगर एरबाय सोरगिदिं जों नैबायदि आगर एरबाय। आं केमेरामेनखौ खावलायगोन जाहाथे सोरगिदिं फिदिंना जाहाथे गासैखौबो दिन्थिलाङो बाथौ थानसालिखौ गिदिंनानै। नै साइडथिं फै केमेरामेन, नै साइडथिं नैबे जाबाय फ्रन्ट साइडआव जों आयं बोराय बुरिया नागिरनाय बायदि बरिया रिथि मोनसे साथि खाला जोंबो थानाय आरो नै साइडथिं मोनसे साथि खाला जोंबो थानाय बेबायदि जोङो आखिबाय। इखो आखिनायखाय थानसालिखौ मोनसे इउनिक आरो समायनाबो नुदो बांसिन मोजां नांदो। नैबे जाबाय बरिया बिबारबो दङ इसानाव जों नुनो मोनदों गाब बरियानो टायारखौ थाब बनायनानै बिबारफोरखौ होदो। नैबे गाबनि कालारखौ बोरै नांदो बरियानो ओरैबायदि आरो रियेल लिलि फ्लावारबो दं नैला बिबारा जों फार्स्ट गिबि फैनाय समाव बारदोंमोन दा बारथ'वाखै उनाव खैदिनसो उनाव बारगोन ओरैनो इयो आरो रियेल लिलिया मा समाव बारो रियेल लिलिया? अखा हाबा बांसिन बारो। अखा हाबाथाय दै मोनबाथाय बारो आरो रेननि फ्लावार अखानि रेन रेननि फ्लावार आरो बेबायदि मोजां नांदो बिबारफोरखौबो। बे साइडथिंबो दोङो बे साइडथिं जोंना फिथाइयाव कालार लागायगासिनो जोंनिया सालिना आरो बेबायदि जों गेजेर गेजेर फथा जि होननायखाय बांसिन मोजां नुदो। लोगोफोर नोंथांमोना मा मोनाखै बयबो कमेन्टआव खोन्थाहर। लोगोसे नोंथांमोना बेबायदि जुदि समायना रमायना खालामनो गोसो होमब्ला नोंथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बारावनो। गोजोन्थों।